हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इडुकेसनेल फिन खनसेयाव बरायलायबाय। आदसा दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे कन्टेन्ट लाना फैलायबाय। बेनो जाबाय ECCE नि बाहागो। बे जाबाय ECCE मानि आर्लि चाइल्डहुड केयार एन्ड इडुकेसन। दा बे मिशन बायदियै मोनसे उन्दै गथ'साफोरखौ माबोरैहाय फोरोंनांगौ बेनि मोनसे फोरोंथाइ आयदा। बे आयदा बायदियैनो थांनाय जोंनि एलिमेन्टारि लेभेलाव थांनाय 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव मोनसे ट्रेनिं जानानै थांदोंमोन। दा बे ट्रेनिं जानानै थांनायखौनो दिनै स्कुल वाइसै मोनफ्रोमबो बाहागोआवनो बे आदब खायदाजोंनो फोरोंनाय लागासिनो दं। अब्ला नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ शेयार खालामनो सानदों। नायलांदो बिदिब्ला। बल गेलेयो खारै खारै बल गेलेयो खारै खारै दे खनसेयाव दे खनसेयाव आगदा आखाय बैथिंजाय आगदा आगदायाव आगसि आखाय ओमफ्राय गोदोनाया अबे? गोदोनाया दे गोदोना हान्थुआलाय? नैबे हान्थु ना सिनायोथ'? उदैयालाय? उदैया ओरैजाय दे ओरैजाय बाहायना ओरैजाय नोंहाबो उदैयाव दे रेडि 1 2 से 2 3 बेयो आंनि खर' बेयो आंनि खोमा बेयो आंनि खुगा बेयो आंनि फाफ्लि बेयो आंनि उदै बे आंनि मेगन बेयो आंनि हान्थु एबार आं बानायबाय दे आं दलर थाबाय थागोन दे ओमफ्राय नोंसोरो आं होननायाव दांनांगौ दे बेयो आंनि खर' आंखौ दांनाय दे बेयो आंनि हाथाय बेयो आंनि खोमा बेयो आंनि फाफ्लि बेयो आंनि उदै दिनैनि भिडिअ'आ बेखिनिखौल' लानानै फैदोंमोन। अब्ला नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअ'खौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक
कमेन्ट आरो शेयार खालामना होयो बेनि थाखाय खावलायबाय लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो बिनिफ्राय हानायमानि नोंथांमोननि लोगोफोरनि गेजेराव जाहाथे शेयार खालामना होयो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय दा बिदिब्ला भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबावबाय थेंक इउ